लेखे हामबाय जत मेडिया फ्रेंड्स रौनो तेबो मेडिया नि बिसिंति नाय दंनाय जत हास्तेनि लोक रौनो कायसा रिप्लाय चिन ब्रह्म गोनां हास्तेनि ब्रह्म गोनां चीफ मिनिस्टर जे सामानि तिप्रासा एकट खाइमेनि 6 मासनि बिसिङाव कोनो प्रोटेस्ट मा खाया हाय हजांमानि न तिप्रामथा पार्टी मानियावै गुबुननि मंग्रावै प्रोटेस्ट खायो हिसामानि हानिबाङै तिप्रासा एकट खाइलियाफो इंगे अर जागाव चिन ब्रह्म गोनां चीफ मिनिस्टर सामानि जे तिप्रासा एकट खाया अंमानि तो चिनि तिप्रासा न अधिकार रया हि हमानिची जारा बीजेपी खाइनाय सीपीएम खाइनाय कांग्रेस खाइनाय जो तो चिनि तिप्रासा बरनि हामख्रायनि बागैसि चिनि बुबाग्रा तिप्रासा एकट खायो हंखे और जागाव जनजाति मोर्चानि जनसभा चिकनते जनसभा स्टेट लेवल निफानो आरो जागाव साखा जे सिरि खवैनो साखा जे 6 मान काया सानिनो प्रोटेस्ट खायो हानिबां जों तिप्रासा एकट रया नै साजागमानि और चिनि तिप्रासा बीजेपी खाइनाय सीपीएम खाइनाय कांग्रेस खाइनाय रक्तमा बुसिखा जे जों अम बुसिथाय जे चिनि हास्तेनि नौफां हानि नौफां तिप्रासा रौनो अधिकार रनानि थांथानिव बर किसफानो मुसुया अम परिष्कार रंगै थांखा इंगे अमनो जों बुसिथाय जे चिनि तिप्रा मथा पार्टी तो गुबुननि मंग्रावै 6 मास कायासानि प्रोटेस्ट खालिया माने वैनो तंखा हायफानो बै गुबुननि मथाराव जे डिमान्ड नांमानि न रोमान स्क्रिप्ट ओंथों बा लैंड राइट ओंथों बनो नांमानि न बराव खरांथि साखा अमतो चिनि चाया करे तिप्रासारनि चाया करे और जागा बराव चिनि तिप्रासा न मंग सारया खे तंनाय चिनि तिप्रासार सिनि चिनि अमा हितों अंगलाक तिप्रा मथा पार्टी तिनि आजराव खरांथि सायाफानो बैति साखा तानि के चिनि तिप्रासानि राइट्सनि बागै खरांथि सानायनो कतर चिकन दल बा व्यक्तिगत नव तंतो तै सोशल मीडिया नि बिसिंति फानो बै खरांथि सानाय ओ खरांथि सामा बायसि जोंनो रलिया फुहंखे तो अम ब्लै अन्नाय खाइमेनि गलायबो हानि बाङै जों बुसिथाय जे चिनि हास्तेनि लुकुरावनो हास्तेनि नौफांनो हानि नौफांनो जोंनो अधिकार रनानि औरत जे राज्यनि राजनीति खाइ तंनाय रक जोंनो मुसुया अम परिष्कार रङै थांखा आं थांनाय वाइसा भिडिअ मेसेज रावफ्राबो मासाखा जे रोमान स्क्रिप्ट न तैवै बो कक साखा स्क्रिप्ट सोनादि बनि बाङै तामबसिनाय चाकमा रक बरनि निजेस लैंग्वेज नि बागै बर खाइमेनि हाय कक बरक सानाय रावबो हायनो रोमान स्क्रिप्ट सायावै निजेनि स्क्रिप्ट सोनालायदि हाय होनै सामानि जे स्क्रिप्ट खाइनायनि थांनाय डेभलपमेन्ट नि फान्ड आरो जागा रजानाय कमिटि खानाय स्क्रिप्ट सोनानाय सफ्टवेयर डेभलप खाइनाय अमतो 10-15 बছर 20 बছर नांग थाङोनो इंगे आसुक सानि चिनि तिप्रासा ताबो माध्यमिक रनाय 12 रनाय बरले परीक्षा रयाखेरे मा तंसिनाय तिमा अमो जोंनो उंक्लाव तेबो अनस्लरय रवानि बागै सामानिसि जों बासा निजेनि स्क्रिप्ट बाय डेभलप खाइनि थांखा इंगे ताबो अनस्लनाय हानि बागैनो जों रोमान स्क्रिप्ट न प्रेफार खायो आरो जागा साखा जे रोमान स्क्रिप्ट ओंखाय विदेशी भाषा होनो आं स्राय सानानि मुसुगु जदिसि विदेशी भाषा इंग्लिश स्क्रिप्ट न साजायै तंखा इंगे ताबो ब्रह्म गोनां चीफ मिनिस्टर निनि ऑफिस नि हयते सुरु खाइबै राज्यनि जत डिपार्टमेंट न इंग्लिश स्क्रिप्ट बा रोमान स्क्रिप्ट बाय चले अमनो मथाग्रादि जदि न बनो विदेशी भाषा होनै चाजाय अंखा हंके ते कैसे हंके ताबक जत त्रिपुराव इंग्लिश मीडियम गवर्नमेंट नि खाइ तंमानि न मथाग्रग्रादि आफ्रो जों बुसिनाय जे न विदेशी स्क्रिप्ट बा विदेशी लैंग्वेज न चाजाय होनो नरनि बुसानो केबानो इंग्लिश मीडियम म पर रय तंनाय अमकान्त हाय तुलसीबती हाय नि गोबांमा ताबाव गवर्नमेंट नि इंग्लिश मीडियम कन्वर्सन खायै खाय रखा बांला न पर रलियाखे
boroni busano kheba na tabo bangla pore rolia english o pore sinai sono khe script soithani o walai ro woi ungklo onslo ro sinai ngemoto sini bangoi belai khe haya जोंनो optional फानो रवानि नांगो जे जारा बांला मीडियम किसा बिखरा कोरक इंग्लिश मीडियम पर रमाया बरक बांला मीडियम हंके बांला बाय ककब्रक स्क्रिप्ट सैथो जारा इंग्लिश मीडियम पर नाय बरनि बसारक तो बांला सि परैमाया अ आ इ सि साइमाया बरनो रोमान स्क्रिप्ट बाय सैनानि optional रथो बा जारा ताबक देवनागरी हाजाक तनाय रक बा हिंदी स्क्रिप्ट हाजाक तनाय रक विभिन्न स्क्रिप्ट न प्रेफार खायनाय रक बरकबो खायथों हासि किन्तु अर जागाव जे अपोज खायो शुधु बांला बायनो मासल ना हेंखे म ब्लैक खिचाया हेंखे हमना आं कन्डेम खायो ब्लैक चाजाया हास्तेनि जारा बीजेपी खायनाय ताबाव आं जेहेतु रुलिंग बीजेपी तंमानिबा बरनि बसानो जतनो नायनायनि एमएलए ओंथों मिनिस्टार ओंथों बासिनि तिप्रासानि बीजेपी एमएलए बिया एमडीसी बिया जारा बीजेपी खायनाय रक आफ्रो जराव आगतला फायनाय रकनि बसारक गोबां माने इंग्लिश मीडियम ताबाव बति रजाक दङ म आं काहमा खिचियो तानिखे आं सिमाने बिसिङो न चिनि बीजेपी नेता रकनि गोबांमा सराय जत बांला मीडियम परनाय करे इंग्लिश मीडियम सि पररो बरनि बसाबो हायनो हाफार थागै दङ जे ताबाव बोर्ड एग्जाम रफ्रो हंके बर बांला स्क्रिप्ट सैमाया अमतो परिष्कार जे बीजेपी खायफानो ओ स्क्रिप्ट नि विषयो बनि बसानि भविष्यत न हायांग मानि न हंके बराव बसियो हानिबाङै चिनि बोबाग्रा बार सावो म स्क्रिप्ट कोनो पॉलिटिकल पार्टी नि दिमानिया अम चिनि तिप्रासानि जाति हामख्रायनि बागैसि चिनि तिप्रासानि भविष्यत हामख्रायनि बागैसि जों ओ स्क्रिप्ट नि विषयो कोनो राजनीतियाव ताथांथों राजनीति थांयावै चिनि बसारनि भविष्यत न जों वासलायनाय हंगे आं पाइथाव अमनो सानानि मुसु फिउ जे तिप्रासा एकट जोंनो रनि मुसुया हमनि अमतो जों परिष्कार स्राय नवै तंखा 2 बोसोर बरक जोंनो रनि मुसुक जाया अम हंके परिष्कार रनि मुसुक जाया जोंनो मंसा अधिकार अथस बरनि आमल तिप्रासार मुक्ति मानायफो लुकरक अजराव खनानि मुसुक माने जे तामसिनै लैंड राइट्स माननि नांनाय चिनि तिप्रासा चिनि इकोनॉमिक पावर नि बागै एडिशनल एम्पावरमेंट रनानि नांनाय 124 अमेंडमेंट रनि नांनाय अमहाय जनजाति मोर्चानि जनसभा व नेतारनि खोक्ति खनानि मुसुक माने बसका एडिसी इलेक्शन बीजेपी एडिसी पावर फाइखा हिंखे बरक तमा खायनाय बरनि एजेंडा खनानि मुसुक माने अथस आरो जागाव हमकी तिप्रासानो हमकी रखा दमकी रखा ऑडिट खाइजे फुहंखा आंबो मोनखोय सानानि मुसुया जे माहाय राजनीति जे तिप्रासानो नाइस्रे मानिमो सि सासिव हायसि बर तिप्रासा आमसाय एडिसिनो कब्जा खाइमेनि परे दखल खाइमेनि परे बर एडिसि आमसायो तमा खाइने बनो तो सामालिया जेहेतु राज्यव तंगो बर एडिसि व दखल खायाफानो एडिसि आमसायो जदि निरनि इच्छा तंखा हंके खाइमानो अथस निर खाइमालिया लैंड राइट्स नि बागै कक सामालिया रोमान स्क्रिप्ट नि बागै कक सामालिया तिप्रासा एकन नि बागै तो सामालिया न 125 अमेंडमेंट जेता निर गसिमानि बनो पर्यंत जनजाति मोर्चानि जनसभा व बरक खरांति सारागलिया अमनि कारनिनो जों नौखा जे आगिनि सिमिचिनि बोबाग्रा सावो बरक सामसागिरि खायो बरक नकर खायो हिसाबमाने नकर न खायहा हासि जोंनो के सिक्रि तंमानि रेगा तांरया निन बुरा बातारया चिनि बीजेपी नि मिसिलो फाया हेंके निरंनो नक ताइ रनाय अम हाय हेंके सिक्रि माव अथस अर फाय हेंके बरनि याथै रंवै जों खुलुं लाइमेनि नगो खोला मैदान बरनि मञ्चव हेंके न आसक साहस गोनां हंखा हेंके चिनि बाङै खायसिरिता सासिरिता अथस खाइमालिया हेंके आं आसक सानि मुसुया आसक नोंस्थों अमनानि कायसे भिडियो मेसेज निरंनो जे चिनि तिप्रासा एकट नम्बर रनि मुसुक जाया चिनि लैंड राइट्स रनि मुसुक जाया तिप्रासा हामख्राय बरक खायनि मुसुक जाया अम जनजाति मोर्चानि जनसभाबो जों कायसफानो बरकनि हामख्राय सामानि खोनालियानि बागै
Ti pasarok tabok niras ungkha haisi. Asa nungstung hambai.